जोंहा बेसर खायनो नागिरदों नै बेसर बे न' खाथियाव मुन्निजों आंजोंहाय नै मुन्निया बोरमा लांफैदों ओमफ्राय नै आंजोंहाय बेसर खानायाव थांफानो नागिरदों दसे। नोंहा मानो दिनै दासो मोसौआ दासो लाबोदों नोंहा मोसौआ? ओमफ्राय बिदिनो माबाद्रायो लेट जाबाय ना एसे? लेट जायो 8टा 9टा। बेसर खायनो जों बेसर। सोरनि? जेरिंमोननि अमा। ए नै बेसरा नै फुनोसै नामा बेसरखौ? हा फुनोसै आं दे। ओइ गुनजेत बेसरखौ एसे लां दे फोथिसेनि फुदों। खाखांबाय नै प्लास्टिकआव लाखाबाय भाजा एवहैनोसै न'आव। खाखांबाय नै प्लास्टिक मोनसे लाबाय एवहैनोसै भाजा। बोरैबा नुदों सान्दुं गोसा नै दिनै ओरैबायदि गरम जागोन। नै हाया खोहांगासिनो दङ मोजां जाहांबाय ओमफ्राय नै बिथिं खामानिया सोलिगासिनो दङ। ओमफ्राय नै आङो बेसर खाखांनानै न'आव फैबाय ओमफ्राय न'नि बारियावहाय जारि बिलाइ एसे खाफैदों आरो माने ना गोरान एसे दंमोन दाख्लि थिनालि बाजारावहाय लाबोनाय दा बेजोंनो एसे फुदुंनानै जानो नागिरदों आरो जों दा बेखौनो खादों आङो नै। सोर सोर ना गोरानजों बिदै गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय। ओमफ्राय नै आंहा ओंख्रि संखाबाय माने नानिखौ दसे बिब'आ लादोंमोन नालाय दसे बिब' लालाय दसे बिफा लालाय लादों ओंखायनो संखाबाय आङो। माने जोंहा उन्दै गोनांफोरा उन्दैखौ सोरबा लादों नङाबा उन्दुदों बाजादों बे समावनो माबाफोर खामानि दंबा टाइमखौ नायनाङा माने मावबोनानै लानांगौसै उफाय गैया आरो। ओमफ्राय नै बिथिं जोंहा हाजिराफोरबो दंमोन नालाय बिसोरनो साहैबाय आङो नै।